मोजां मोनबाय दिनै UPF नि गिबि खेबनि थाखाय खुंनाय जा बोसोरारि जथुम्मा बेयाव बाहागो लानो मोननानै दिनैनिफ्राय 13 बोसोर आगोलाव दानाय होननानै जों मिथियो। ओरैनो जोंनि गेजेराव गोदान गोदान गौथुमफोर जोनोम जायोब्ला जोंहा बुंनांगौ थायो, नाथाय बिनि आन्दोआव माखासे जाहोनबो थायो आरो बयनिख्रुइ गिबि गुबै जाहोना जायो जे हारिखौ सिबिनाय, गावनि सुबुं माहारिखौ सिबिनाय, गावनि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो ओरैनो जोंनिफ्राय नायोब्लाथ' जोङो हारियाव जेसेबां अर्गानाइजेसन थायो बेसेबां मोजां होननानै जों बुङो, नाथाय जेसेबां अर्गानाइजेसनफोर दं बेफोरनि गेजेरावहाय मोनसे क'अपारेसनाव थालायनांगौ संगठनफ्रा खामानि मावनांगौब्ला दा समस्याफ्रा समस्यायाथ' आरो जोबनो गैया दासिम बायदिसिना जेंना दङ बेफोरखौ फोसाबलांनांगोन। बुंनांगौ होननानैथ' बेबायदि गैया, नाथाय BKWSC आ दाजानाया दिनै बोसोरब्रै जानोसै, इन्टारिम दाजानाया, आरो एकर्ड हिसाबै UPPO जों एकर्ड जानाया बोसोरबा जाबाय थांनाय मासनि 27 अक्ट'आवहाय। नाथाय खोथाया जाबाय दिनै जायफ्रा काउन्सिलाव दङ माबा मोनसे हारिनि थाखाय गोख्रों मावनो होनब्लाबो इन्टारिम अबस्थायाव थानानै मावनो हाया। बेवहाय आं बेखौसो लुबैयो जे थाबैनो सोरखारा बेखौ लिगेलाइज खालामनो नांगौ, इलेक्सन खुंनानैहाय BKWSC खौ माने लिगेलाइज खालामनो नांगौ, अब्लाना मावनांगौफोरखौ डेभेलपमेन्ट खामानि होन गुबुन खामानि होन गासैबो खामानिखौ लिगेलि मावनो हायो। ओमफ्राय दा ओरैनो एकर्ड खालामबाय, इन्टारिम मोनसे गभर्नमेन्ट दानानै होबाय, दिनैसिम बिसोरहा गावसिनि सथं अफिस मोनसे गैया जिरायनानै खामानि मावनो थाखाय। बेवहाय बेबादि मोनसे माने हेंगिं अबस्थायाव दोनालासिनो जाहाथे थाबैनो इलेक्सन खालामनानै होयो, आं बेखौसो हास्थायो। आरो बेबायदि दोनबाय थायोब्ला जोंनि गेजेरावबो भुल बुजिया जालांबाय थागोन, गुबुन गुबुन सानलायलायनानै दाय होलायलायनानै जाहैनो गोनां खामानिफ्राबो जानाय नङा। आरो जोंनि खौसेथिया माने मानसिसो नालाय, साननायफ्रा जुदा जुदा जायो, खौसेथिखौ हमथाना लाखिनो माबा जायो, उसुबिदा जायो। बेवहाय बेफोरखौ गोबाव सम बिदि दोननाय माने जोंखौ इनडाइरेक्टलि आरो एक्सप्लइट खालामनाय, बर'फोरखौ इनडाइरेक्टलि आरो जोंखौ हेरेसमेन्ट होनाय, इनडाइरेक्टलि जोंखौ माने नारसिनबावनाय, सोबख'बावनाय। बेवहाय बेखौ थाब लिगेलाइज खालामनानै मोनदों, एकर्ड खालामदों, दाफुंनानै होनांगौ काउन्सिलखौ, आरो बेजों बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे जास्टिस होनांगौ होननानै। बेथ' फार्स्ट कनफारेन्स नालाय, आरो सिगाङावथ' जायाखै, बेवहाय आं बेखिनियाव बारा बुंनो हानाय नङा। सिगांनि कनफारेन्स जायाखैयानो, बेसो गिबि खेब, गिबि नाजानाय। आरो बेवहाय आसामनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय थान्दैफोर फैदों होननानै नुदों बा मिथिदों। मुथथे आं सानो जेसां जेब्लाबो बर'आ खौसे जानानै थानो नांगौ। गोबां समावहाय जों गुबुननि थाखायब्लाबो मालाबा गावस्रायो, गावजों गावबो मालाबा गावस्रायो, बेफोरखौ एसे खमायनानै खौसे जायोब्ला जोंनि मोननांगौखौ जोङो थाब मोननो हागोन। थेंक इउ।